दिनैहाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय नैथि दालाइसा खोन्दो रोंगौथि सायख' आनजाद 2023 बियो दा जागासिनो दङ। बियो मोनद' सेन्टाराव जादों खुंग्रिंनिनो। बियो जाहैबाय सानजारें एकाडेमि, थाइगिरगुरि एलपि स्कुल, खरफागुरि एलपि स्कुल, बुरखजबारि एलपि स्कुल आरो सिथनागुरि एलपि स्कुल आरो खुंग्रिं हाइ स्कुल। बियो दा जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय गुदि फरायसालियाव सोलिगासिनो दङ। दा बावहाय जोङो टटेल फरायसाया जाहैबाय क्लास 5आव 180 आरो क्लास 4आव जाहैबाय 176, गासै 352सा फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लादों। जोंनि थांखिया बेनो जे जोङो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो गुदि फरायसालिखौ जोङो मोजाङै जोथोन लानाय आरो फारसेथिं जोङो सोलोंथाइखौ गोजौ फारसे दावखोहोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो बे खुंग्रिं हिसाबैल' जों खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय गुदि फरायसालिफोरखौ लानाय जादों। गुदि फरायसालिनि मा थाखोनिखौ लानाय जादों? जोङो क्लास 5 आरो क्लास 4खौ लानाय जादों। बेबायदिनो गुबुन गुबुन इउनिटफोर लादों नामा? जों लादोंना लायाखै जों बेखौ मिथिया, खिन्थु जों खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो नैथि बार जाबाय आरो दा। नों होदो। जोंनि जिथिदुवा दख'रा एबसुनि सिङाव थानाय नैबे खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दालाइसा खोन्दो मोनसे गुदि फरायसालिनि फरायसा आरो फरायसुलि बिथांमोनखौ लानानै मोनसे रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंफुंगासिनो दङ। आरो बे खुंफुंनाया थांनाय 2019 मायथाइनिफ्राय बिथांमोनहा बे दालाइसा खोन्दो रोंगौथि सायख' आनजाद बेखौ बिथांमोनहा बे हाबाफारिखौ जागायदोंमोन। आरो माखासे समाव कर'ना भाइरास फैनायनि थाखाय बिथांमोनहा माखासे समाव बिथांमोनहा खुंनो हायाखैमोन। आरो देग्लाय 2023 मायथाइयाव बिथांमोनहा बे दालाइसा खोन्दो रोंगौथि जे सायख' आनजाद बेखौ बिथांमोनहा देग्लाय बेखौ जुरिफिनदों। आरो बे जुरिफिननायनि जे दालाइसा खोन्दो रोंगौथि सायख' आनजाद बाहाय गोबां माने फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोना बाहाय गोबां बाहागो लादों। आरो जोङो खुब मोनसे बाख्नायनांगोन जे खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जे नैबे गुदि फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे रोंगौथि सायख' आनजाद खुंदों। दा बिनि गेजेरजों जोङो बेखौनो मोनदांनो हायो जे जोङो जुदि सासे गथ'खौ जुदि जोङो मानथि खालामनांगौबा, जुदि जोङो दाफामनांगौबा, जोङो बै फरायसाफोरखौ जोङो उन्दै समनिफ्रायनो जोङो बिथांमोनखौ नोजोर होनांगोन। आरो मोनसे राइट डाइरेक्सनजों बिथांमोनखौ जोङो गोजौ लेभेलाव दैखोहरनो थाखाय जोङो माखासे नांगौखिनि नलेजखौ जोङो उन्दै समनिफ्रायनो बिथांमोननो जोङो फोरोंनानै हरनो हानांगोन। आरो नैबे दालाइसा खोन्दो रोंगौथि जे सायख' आनजाद खुंबाय, बिनि गेजेरजों जों बेखौनो आसा खालामनो हायो जे नैबे एग्जामनि गेजेरजों बिथांमोनहा नैबे एक्सपिरियेन्सखौ लानानै गोजौ लेभेलनि जे आनजादफोर बा इन्टारभिउफोर बिथांमोनहा जाहाथे बै गोजौ लेभेलनि आनजादफोरखौ नैबे एक्सपिरियेन्स लानायनि गेजेरजों गोरलैयैनो बिथांमोनहा इयुनाव उथ्रिसार जाहैनो हागोन, जों बेखौनो मोनदांनो हायो। आरो बेबायदि हाबाफारिखौ जोङो लुगैगोन। नैबे खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, गुबुन गुबुन दालाइसा दुलाराय